दुब्लि बारियाव नायदिंनो फैदों। नै दिनै फुङावनो आरो बोथोरा साफा, बांद्राय साफाबो नङा, एसे दोमैलु जानानै दं। सान ओंखारथ'वाखै। नै बरियाथार सोमखोर सोमखोर जाजोब्बाय आरोना माइआ। लामायाव मोनफैलायबाय। बेनो आरो जोंनि लामाया आसाम अरुणाचल बर्डारनि अरुणाचलाव थांग्रा लामा। ओइथिं गाहायथिंबो माइ दुब्लि आरो माइ गायनायथ' गैला दा, सब सोमखांजोब्बाय गासिबो। बेनो आरो लामाया बिराद मोजां, खिन्थु जोंना हाखर हाला गैया। थाब थाबनो रिपेयारिं खालामबाय थायो आरोना बे लामाखौ, बर्डार रडसो नालाय। ओरैजाय थांलायबाय नै बायख्लायलायबाय। नैबे बे गामिनि लामा आरो जोंनि गामिनि। नै बिदि दंग' दङ, दंग'जों थाङो। दै बोहैलांगासिनो दं मालाय दुब्लियाव लांनो। कारेन्ट पस्टबो दं आरो गिदिर, 1,32,000 भल्टेजनि। जोंफोरा मोना बेनि कारेन्टखौ, गिदिरथारना, ट्रान्सफर्मारबो गैया। गोजौआवसो डेमावसो लांदों माने बेखौ खामानि मावनायाव। नैनो जाहैबाय जोंहानि न'आ। गय दं आरो इथिं, गयनि सिंथिं बारलांबानो मोनगोन आरो जोंहानि न'खौ। ओइथिं औवा बारि दं। लामाया सेन्ट्रेबोलजों गारनाय आरो गोजोजोब्बाय, बहुद बोसोर जाबाय नालाय। बिदिब्ला थेंक इउ लोगोफोर, दिनैनि थाखाय एसेनोसै।